आरो मैरेलगोन किमान भारा खुलुमबाय आंनि भिडिअ नायनो मोजां मोनग्रा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो गोजोन फुंबिलि ओमफ्राय बयखौबो खुलुमहरबाय ओमफ्रायो दिनै आङो मा खालामनो नागिरदों नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय आङो दिनै ओंख्रि रुनायजोंसो मुला खाजिजों ओंखाम जागोन ओमफ्राय न'आव फुंनिफ्रायनो बिराद खामानिफोर दंगरो जोंहा ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसेनो लासै शेयार खालामलांबाय थानोसै होननानै भिडिअनि गेजेरजों फैलायबाय ओमफ्राय होमबा आङो दा फुङाव दाखालि बाजाराव बायनानै लाबोनाय मोदोमफुल गोमोन दंना मैथ्रु ना मा होनो अबेयावबा बेखौ जाग्रोनोसै ओमफ्रायो नोंथांमोननोबो शेयार खालामलांबाय थागोन माबायदि मोनखोथाय नायनि र' मोदोमफुलखौ माने मैथ्रुखौ जाग्रोनोसै ओमफ्रायो खामानि मावसै जा खामानि दङ इयो गाजा बेरलायबाय नै बिफां रज'लायबावबाय नै मोदोमफुला जा सान्दुं दिनै बहुत ही धूप है आज सुबह से ही जा गोदै मोनसे जाबावनि आरो बायबो बिफां रज'नानै दङ नै आरोबा बे मानसि जाय फानदोंमोन बे फाननायखौ नुबा आरोबाव बेनि मोदोमफुलखौ लाबोबावगोन आं गोमोन जानो गोदैथारमोन ओइ सामब्रामानो रज'खायाखै माथो सामब्रामानो रज'खायाखै बिलाइ माबायालाय बे दस्रा गोरानजों माबानो हाया नामा गोदानखौ
अमाया माथो मोनामदोंसो नि क्लास नामा हांसो फुल थिखोनो थाखाय नै दादाखौ खामानि थिनबाय आं द्राय जाबाय नामाथाय गाहायद्राय जाला टाइटआवनो बेबायदिनो फैखागोन फुल खाथिनिखौसो जाग्रोनांगोनहाय मुला मोनसेयानो थोयो लाइ मुला खाजिखौ हानानै लाग्रोनोसै सामब्राम दुन्दिया सामब्राम बिलाइ अमा बेदरा माबायदि माबाजोबनानै खामजोबनानै थाबाय खामानि मावगौमानि जाजालालै बे बरिया दायो गासिबो रेडि मुला खाजिखौ आङो थोरसियाव जमा लानोसै आइनो एसे दोनबाय आं बेना माबा माबि ओंख्रि दंदेरो रुनाय ओंख्रि संख्रिबो बांद्राय होआखै आलु सबाय बिमा कफि ओमफ्राय फोरला ओमफ्राय खरला एवनाय जानोसै रुनाय ओंख्रि दिनै आयौ ओंखामा गुदुंथार गुदुंथार जा गोथाव गोखा एवनाय
गोसाथार जा गोथाव जाबाय आं दायो जाखांबाय नार्जारिया जा गोथाव मुला खाजि अमा सावनायजों अमायाथ' बोरैबा जाजोबदों माने एकदमबारे मेजेमा गनानै थाजोबदों आं खामानि मावबायना बेनिखायनो ओमफ्राय दायो नार्जारिया दुगैनोसै ओमफ्राय डिउटियाव थांनोसै दासो दुगैखांनानै देलायनानै फैबाय आङो स्वेटार गानखाबावबायसो नै आङो जा गोजाङो रुम सिङाव जोंहा ओंखायनो माबाबायसो गस्ला गुदुं लाखाबाय ओमफ्राय लंपेन्टबो गुदुं लाखाबावबायसो आङो जा गोजाङोना बेनिखायनो ओमफ्राय सान्दुङा दा बाहेरायावखायसो एसे ज्रोम जादों जै रुम सिङाव हाबबाय माथो गोजांनानै थानो हायै बायदि गोजाङो हनै बैथिंजाय मानसिफोर स्कुलनिफ्राय फैनाय टट'जों फैदोंमोन ना बिसोरो ओंखारसैनो हनै लाइब्रेरियावनो ओंखारबाय बिसोरजों थांफानो मोनसिगोन आङो टट'जों हनै फैगौ फैदो अबाव थांगोन नोंसोरो बाजार दे फैदो थांसै हनै गामिनि सिख्लाफोरबो फैगौ बिसोरजों ज' गाखोनानै थांफानोसै हनै माने बेटारियाबो फैबाय बेटारि टट' रेलगेट जाबि हा रेलगेट ओइमा दुइजन बाजार आरो मै रेलगेट किमान भारा थांसै भाराखौ सोंखानांगौ जायो नङाबा दावराव दावसि जायोना बेनिखायनो